dong laga mama bung tidak hot nala ada bayang bana dulu mabe nak kenal awak kang lah खुलुमबाय रायजोफोर दायो आङो दंफैयो जाहैबाय जोंनि 1 नं फाथाबारि आइलेण्ड ओनसोलनि सानजारां क्लाबनि फोथारावहाय दा गासैखौबो स्क्रिन खांजोबबाय नै खेलाया गाबोननिफ्रायनो जागायगोन ओमफ्राय खेलाखौ गेलेगोन जाहैबाय फार्स्टआवहाय सिनायथि एफसि मालिबिथा बिनि हेंथायै गेलेगोन एसकिबिएन बिरहां क्लाब जोंनि बर' सावथुन मुलुगनिफ्राय दं जाहैबाय बिथांजो गेमस्रि दैमारि बिथाङा बेयाव नुजाफैगोन गाबोननि समाव नोंथांमोना बयबो लैहोर लैहोर फैनानैहाय खेला गेलेगिरि प्लेयारफोरखौ थुलुंगा होफैदो नोंथांमोना एसे देखायलांनोसै माबायदि साजायखो साजायनायफोरखौहाय बियो जाहैबाय आलासिफोर जिरायग्रा स्टेज ओमफ्राय नै गोजौहाय बिबारजों ओरैबायदि समायना साजायबाय ओमफ्राय दा स्क्रिनखौबो खोंजोबबाय जाहैबाय थब्लेनो नै नायदो पुरा दिनैहाय लास्ट क्लाबनि खामानि सोलिगोन दिनैनो मावजोबखागोन ओमफ्राय गाबोननो नालाय फुटबल अपेनिंआ दा हरैबो मावलागासिनो दंजोबो जाय फाराफारि राननानै मावजोबबाय आरो खामानिफोरखौहाय रायजो राजा नोंथांमोना फिल्डखौहाय एसे मोजाङै नायनानै लादो सारिगिदिं नोंथांमोननो देखायनि आङो बेयाव भिडिअबो बानायगासिनो दं नै बिथांमोना रायज्लायगासिनो मा होननांगौ मा होननाङा बेबायदि आरो आइलेण्ड ओनसोल फाथाबारिनि सानजारां क्लाबनि फोथाराव नै जोङो आलु इउटुबारखौ आङो लोगो मोनदों रायजोफोरखौ दे बयखौबो नायफैनो लिंहरदो नोङो जाखिलै थाले नों दहाय बुंनाय बायदि बुंफिनदों बुंनाया बेनोदि गाबोनहाय जोङो खयथायाव होनदोंमोन एसे एकथायावहाय ज' नुजाफैनो थाखाय खावलायनाय थाबाय जोङो एलाउन्स होलांग्राफ्रा होलांगासिनो दं बोरै बोरै बुंलाखोनो आन्दायबायसोलै आङो स' लोगोफोर भिडिअखौ आङो स्टार्ट खालामलांगासिनो दङ लोगोफोर मा बुंदो दा हरनोलै आरो बायो आं बानायनो माबे होननाय खोनालाबायखो आंलाय दानफिनदो दे बे ससेखौहाय दाननानै आं होजोबखायो हा होजोबखायो आं थोस